इथिय'पियायाव मोनसे गिख्रंथाव मिथिंगायारि अलखद। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानाया इथिय'पियायाव मोनसे गिदिर खहा खालामदों। इथिय'पियानि केन्स' ससागजदि जिल्लायाव मिथिंगाया गिख्रंथाव महर लादों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायाव इथिय'पियायाव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय जादों। बे हा गिसिखानायाव सा 229 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खोमानांदों आरो गोबां सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दङ। बे हा गिसिखानाय जाथायाव हाजों फबसिन जानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो नाजानाय सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खोमानांदों। गुबैयै उन्दै गथ'साफोर आरो गर्भवती आइजोफोरा बे जाथायाव जिउ खोमानांदों होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि, इथिय'पिया हादोराव दैज्लां बोथोरा जुलाइ दाननिफ्राय जागायो आरो सेप्तेम्बर दानसिम थायो। इथिय'पियायाव मोनसे गिख्रंथाव मिथिंगायारि अलखद। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानाया इथिय'पियायाव मोनसे गिदिर खहा खालामदों। इथिय'पियानि केन्स' ससागजदि जिल्लायाव मिथिंगाया गिख्रंथाव महर लादों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायाव इथिय'पियायाव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय जादों। बे हा गिसिखानायाव सा 229 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खोमानांदों आरो गोबां सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दङ। बे हा गिसिखानाय जाथायाव हाजों फबसिन जानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो नाजानाय सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खोमानांदों। गुबैयै उन्दै गथ'साफोर आरो गर्भवती आइजोफोरा बे जाथायाव जिउ खोमानांदों होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि, इथिय'पिया हादोराव दैज्लां बोथोरा जुलाइ दाननिफ्राय जागायो आरो सेप्तेम्बर दानसिम थायो।